हाबाफारि लानाय जादों। दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा लोगोसेयैनो रामफलबिल गेलेमु आफाद मोननैजों जथायै सिगां बोसोराव होबोनाय बायदि देग्लायहायबो 2022 मायथाइनि बेवहाय बेसेन नाङै फोरोंथाइ जोलुर बादायनाय बेखौ रामफलबिल रुमाल ब्रह्मनि गेवलां फोथारावहाय दिनैनिफ्राय जागायदों। 13 बोसोर बैसो सिंनि आरो 17 बोसोर बैसो सिंनि जोंनि फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ फरायनायजों लोगोसे जोंनि जोलुर गेलेनाय आरो हारिमु बिथिं बायदि बायदि बिथिङावहाय बे हाबाफारिखौ जों लाबोबाय थायो। जोंनि थांखि आरो जोंनि मिजिंआ बेनो दिनैनि बे जोलुर गेलेनायावहाय बा फोरोंथाइ मावबादानि गेजेरजों माखासे सोलोंनांगौ आयदाफोर थायो, बेसिक जों सोलोंनांगौ थायो, जेरैहाय कर्नार बल गारनाय, आउट गारनाय आरो जोङो ट्राइब्रेकार बेखौ जोनाय आरो बबे बबे पजिशनावहाय जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा थानानै बलखौ गेलेनांगौ बेखौहाय जोंनि फोरोंगिरि बिथाङाहाय फोरोंगोन। दा बेखिनिखौहाय दिनैनिफ्राय जागायनाय बेखौ लादों।